Yo, so मोनबाय रावबो गैया नामालै आबैबो आबौबो गैया नामालै आबैबो आबौबो गैया माथो नै कल दैखराबो स' जोङो माने आबौ आबैनाव माइरं होफैदों आरो नै माइरंआबो फंबायजों आंजों होफैदों रावबो गैया आबैबो आबौबो गैया आरो ना ओमफ्राय बहा थांदों मिथिया बहा थांदों मिथिया आरो माइरंआबो एसे लाबोदों नै ना माइरंआबो गैया माथो स' नै मानसिया बावसो मावसा दांदों आबौआ हौलाय नै बावसो माइसा दांदों आरो ओइ आबौ नै बावनो उन्दुयो ओमफ्राय नै आबैया बावनो एमाव फाननानै जायो नालाय जोंना आबैया मनाफ्रावबो मा दं आयु एमावफोर दं खोमा ओमफ्राय एमाव दंदां बे एमाव गैला गैयानो उफाय गैया नै न'आनो बायला जिला बावनो उन्दुयो आबै आबौआ बावनो आरो दा नैबे गभर्नमेन्टनि मोनसावलाबायनायखायसो दाबो जेबो मोजां कमप्लिट जायाखै औवा सफैबाय ओइ माबा समफोरसो फैनो समबाराव फैनो समबाराव खोनाबाय माइसा दांहैदोंमोन माइरं गैया माइरं लाबोदों जों एसे माइरं लाबोदों औ गावलाय समबारावसो फैनो समबाराव माइरं लाबोदों जों माइरं खोनाबाय माइरं जानो गैयामोन नै माइरं गैयामोन आरो मना लांफिनदो लाखिदो दोनैदो न'आव दोनदो जानो गैखायामोनदां ना आरो मा फैसा हरखो आं जौ बुङा गोदाव सोराव नाङा मा फैसा हरलाबायखो गोदाव सोराव नाङा आंसो होनांगौमोन नोंनो आं मानो फैसा लानांगौ नोंनिफ्रायलाय आंसो होनांगौमोन नाङा दे नोंहा बोराय मानसि ना जानांगौ नङा बावनो उन्दुयो आं लायदों दा जौ गुसुनो मा होनो नों जौ गोदाव सोराव जों जौ लोङा गोदाव सोराव लोङा गोदाव सोराव मा जौ लोंलाबायनांगौ लोङा आं बिदि जौ लोङा गोदाव सोराव गासै जौ लोंग्राखाय जौ लायनो नागिरलाबाय गोदाव सोराव फैफिनसै थारमाने लोगोफोर माने माइरङा गैयामोन नालाय ओमफ्राय बिस्रा मादै मोनाव माने लायथ'दोंमोन नामानो मादै मोना हरदोंमोन नामानो माइरं जानो नोंथाय ओमफ्राय दा आं लाबोबाय नालाय ओमफ्राय दा बिसिनाव लाबोनायखौ हैफिनबाय आं लाबोनायखाय फैफिनगोनदां मानसिया जानो गैया नालाय उफाय गैया मावनानैसो जायो ओरैनो हाजिरा सामथाय दांसाय मावनानैसो जायो आरोना उफाय गैया न'आनो जिला जोब्बाय बे नैबे मोनाबाथ' दाबो जेबो कमप्लिट जायाखै आरोना बे गैयाबाथ' उन्दुनो बिराद जारला जाबाय बार अखा आरो बिराद प्रब्लेम जाबायमोन आरोना आरो मा लाखिनलायखो नांला लाखिसिनासै दे नोंनि थाखायसो मोजां दे जानो नोंनो अननानै हरदों इसोरा मादै मोना बेखौनो जा आबैया माबायाव फैफिनगोननो समबाराव साननै थानानै माने न'आव जोंना खामानि दं नालाय ओंखायनो न'आव खामानि दं जोंना मोनसे फट' खेबनां नोंखौ जाहाथे देनां थैनानै थाङोब्ला जोंखौ माने जों नुबाय थानाय आरो नोंनि महरखौ बावनो थाबाय र' दाथ' जोंनाथ' बाव आबै आबौल'सै माने जोंहा आइनि असे बिमा बिफा आरोना ओमफ्राय दा उफाय गैया माने मावनानैसो जायो माने जेबो गैला माने जोंहा आबै आबौआ फिसा हौवा सासे दंमोन आरो ओमफ्राय गोजानावसो एकदमबारे आमथिखा खामानियावसो माने खामानि मावहैबाय हिनजाव लानानै गथ' गथाय थांहैबाय ओमफ्राय बाव माने आबै आबौखौ नायफैफिनासै आरोना बहुत खस्थ' दा आबै आबौखौ नायनो थाखाय जेबो रावबो गैया दा जोंहा नायाबानो उफाय गैया आरोना माने जोंनि आइनि असे बिमा बिफा आरोना ओमफ्राय जोंहा आबै आबौ जायो असे गोदो उन्दैनिफ्रायनो आं फैनाय सम गोदो उन्दैनिफ्रायनो आं फैदों आरो आबैया दा जोंनावसो दंहैयो आबैयाथ' गोदोनिफ्रायनो जोंनावसो थांबाय थाखायो ओमफ्राय गोदो उन्दैनिफ्रायनो जों बे आबै आबौनाव फैयै जाफैनाय मानसि आरो आबै आबौनावनो थानानै देरबोनाय मानसि गोबां फैसा थाखा बिनायाबो आबै आबौनि सायावसो बिनायमोन आरो गोदोहाय जे फैसा थाखा बिनानै आबै आबौनिफ्राय फैसा बिनानैसो माने गोजानाव गोबां थाङोमोन आरोना मेथाइ जानाय बा सबाय बायदिसिना जानाय बा गोजानाव थांनाय
जे नोंथांमोननि सिगाङाव नुजादों बा बेफोरबायदि निउसाव होजालायदों बे जोंनि आबै आबौनि अननायनि बा बेफोरबायदि फैसा थाखा हरनायनि थाखायसो आं बेफोरबायदि निउसाव होजादों आरो बेफोरबायदि बारनानै गोजान गोजान थांनानै बेफोरबायदि निउसाव होजालायदों नङाबा आबै आबौनि अननाय नङामोनब्ला आं दा बेफोरबायदि नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैनो हानाय नङामोन आङो ओइ आबौ ओइ माने जोंना आबौआ खोनाथाया आरोना ओइ नों दा माइसा दांहैफिनसै माइसा दांहैफिनसै ए खोमायाथ' खोनाखायालाय ओमफ्राय थारमाने आंबो फैसा हरनो हाया माने बेफोरबायदि इउटुबफ्राव बा बेफोरबायदि इउटुब बायदिसिनाफ्राव मोनोबाथ' आं माने आबै आबौनो बिराद अनसुंथाइ होनो हायो ओमफ्राय ओंख्रिया संजाबाय ओंख्रिया मा ओंख्रि संखो मा ओंख्रि ओंख्रिया मा ओंख्रि संनांगौ नों मैद्रु ओमफ्राय नै बावनो संनानै जायो नै आबै आबौआ गिजि गब्लंजोब बावनो उन्दैनिफ्रायनो थानानै आङो बावनो ओंखाम ओंख्रि संनानै देरबोनाय मानसि ओंखाम संग्रायाबो लाजाला नै मा जिनिस थायो नै बोराय बुरि बैसो जायोबा मा थायो नै संख्रि हालदै जिरा बेफोरबायदिल' थायो नै सारायफ्राबो गोदो उन्दैनिफ्रायनो नैबे साराया नै दासिम दङ आं गोदो संजायोमोन बावनो ओमफ्राय बर्थनफ्राबो नै गैया उफाय गैया संजानानै जायो बुरि बुरायबा माबायदि जायो नै जेब्ला नोंथांमोनाबो बोराय बुरि जायोबा मिथिगोन आरो मानो होनबा सेंग्रा सिख्ला समाव बिराद हिप्पि जागोन आरो ना गावखौ गोग्गानाय हिमत जागोन जेब्ला बोराय बुरि जायो आं माने सेंग्रा सिख्ला समनि माबाफोरखौ सानजोबफिनो आरोना ओरैबायदि सानजोबो ओंखायनो सेंग्रा सिख्ला समाव आं हेप्पि माबा आं मानसिया थैया होनना बेफोरबायदि साननो नाङा आरोना दा आबै आबौमोननि न'आ बेनो माने सिगाङावथ' नैबे न' गैयियाव माने बिराद ओरैनो बावनो उन्दुनाङोमोन नै सिङा गब्लंजोब्बाय इमान गोबाव जाबाय आरोना नैबे न'आहाय बिराद प्रब्लेम ओरै हायाबो बै हाया बुरजाथारमोन आबै आबौमोना फानजोबनांदों ओमफ्राय नैबावहाय नालेंखर दंमोन खान्थाल बिफां दंमोन आरोबाव संजानानै जानोसै नों संसै दखानाव दंनो मा औ समबाराव फैगोननो समबाराव ओइ नों दा थांथ' दे दा थांथ' नोङो समबाराव फैखागोन आबैया नों दा थांथ' दे खोनाबाय बावनो थाथ' समबारसिम जोंनि आबौआ जोंनि आइनि असे बिमा बिफा नैबे जोंहा आबौ जायो असे बुहुद माने बैसोआबो बुहुद बोरायबाय मानो होनबा दा बिसिनि सम बोथोरा दानो दं दानो गैया मानो होनबा गाबोन समफोरनो मा जायो मिथिया आरोना बेनिखायनो मा होनना बुंनो जोंना आबौआबो बारा मोजां खोनाया माने खाथियावसो बिराद खरा बुंथारनांगौ आरो नङाबा खोनाया आरोना जोंना आबौआ ओंखायनो बिराद दुखु जारला मानो होनबा फैसा थाखाबो गैया माने जोंना आबौआ माने माइसा दायसा दांनानैसो जालाबायो ओरैनो एमाव फानलाबायनानैसो जायो आरोना ओरैनो गावनि उदैखौ माबानो थाखाय जोंबो हरनो हाया मानो होनबा इउटुबफ्रावबो बेफोरबायदि मोनोब्ला बुहुद अनसुंथाइ होनो हागौ मानो होनबा जोंनि आबै आबौआसो आंखौहाय बेफोरबायदि गोदो उन्दै समनिफ्रायनो बेफोरबायदि फैसा बायदिसिना बिनानै आं लाङोमोन आबै आबौनाव ओमफ्राय बेनिफ्रायसो गोजान गोजानाव आं भिडिअ खालामहैयोमोन बेनिफ्रायसो आं फेमास जादों बा बेफोरबायदि माबा जादों आरोना दा जोंना हालां बाजारावनोखा जोंना आबै आबौआ असे जोंनि आबै आबौ असे आरो एमाव फाननानैसो जायो दा आबौआबो खोनाया दा मोजाङै दंना मोजाङै दं दा आबौआ माने जोंना खोनाजोबनो नागिरा खोमाया माने आबौआथ' दा इयार्सआ बिदिनो 100सोआनो थांसिगोन खोमा ना बारबावगोनसो नामाथाय आंबो मिथिला ओमफ्राय दा जोंनाथ' आबौआ नै खानायाबो मोनलाजोब्बाय माने आं माइरंसो होफैदों आरो जानो गैया दा आबै आबौमोना जोंना ओरैबायदि हा हु दंजोबोमोन माने फाननानै जाजोबनांदों आरोना ओमफ्राय दाथ' बिथाना बिथाल'सै नै न'ना न' बिथाल बिथा ओमफ्राय एमाव फाननानै जायो जोंना आबै आबौआ गोदो उन्दैनिफ्रायनो आंबो थानानै देरबोनाय मानसि आरो आबै आबौनाव फैसा थाखा बिनानैसो बेफोरबायदि गोजान गोजानाव भिडिअ खालामनो हादों बा नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदि फेमास जानो हादों बेबायदि आरो लोगोफोर जोङो दा थांसै आं सासे फंबायखौ लाबोदोंमोन न' खाथिनि फंबाय आंजोंनो गोबां भिडिअ फानि खालामफायो आरो गोबां इन्टारेस्ट खालामफायो फंबाय मदद गामियाव बिदिनो बुदर होनलाबायो आरोना ओमफ्राय बहुत इन्टारेस्ट फानि जेराव थाङो बावनो थांफायो बेफोरबायदि आंनि मानसि आं बिराद मोजां मोनो उन्दैनि फंबाय बिनानाव होनबाथाय आंखौ बिराद सानसुमा होननानै बेफोरबायदि गोबां सोमोन्दो लायो आरोना बेनिखायनो गोबां अनो आरो गोबां जाय फंबाय बिनानावमोनखौ आं लाबोफायो आरोना बेफोरबायदियाव माने आंना लोगोआ बेफोरबायदि गिदिर उन्दैनि खोथा गैया माने जाय लोगो उन्दैबाबो आं लाबोफायो आरो ओमफ्राय दा जों थांसै माथो होनबावनो आं नेक्स्ट टाइमाव मोनसे भिडिअ बिराद मोजां लाबोफिनगोन नोंथांमोना नेबाय थाबानो जाबाय जों दा थांसै